Cek. Halo, banyaknya monabeling di zona itu jatuh. Ada kesejahteraan di zona pernah konsepnya hambai. Jadi, kini hasil terbaik di kena yang mahapidan, entah mungkin di zerohai. Kalau kita proses yang solid, tentunya harus kawin yang apa prayer request semua. Entah mana harus kawin itu mula, dah yang ada yang kawin itu kawin itu. Allah, semua जोंनि आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौनो सिगां जोङो मोनसे मेथाइजों खोनासंनानै लादोंमोन। मेथाइनि एसे इसु जानानै जायसे बिथांमोना आंनि लाइफआव बाहागो लाबाय साफ्रोमखौ आं बरायगिनो थाबाय। खोनादोंना खोनायाखै अननानै एसे खोन्थाहरदो रायज्लायनायखौ खोनादोंना खोनायाखै। अब्ला बे समाव जोङो दोंसे मेथाइ खोनासंनानै लानि। आंनिनो मेथाइ बियो। गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबु बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो फोरबु बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय गनायनि लामाखौ नोंनि अहेबनि जंजों सुजानाय दैनि बोहैनाया सुबुंनि पापखौ सुस्रालांबाय दिनै नोंनि खर'नि गानहोजानाय सुनि थफिया सोरगोनि थाखाय मुखुदांनो गानहोबाय गनायनि लामाखौ नोंनि साबुकजों बुग्लिजानाय दुखु सैनांनाया गावखौ इसोरनि बिसाजोंनो दिन्थिबाय नोंनि थैनांनाय नोंनि फबजानाय सिखांफिननाया
सुबुंनि थाखाय सोरगोआव जायगा खालामदों गनायनि लामाखौ जोंनो हरबाय नोङो प्रभु बेसेन गोसा जिउनि बासायनाय सुबुंनो ओरैनो होबाय गनायनि लामाखौ हेलो आच्छा जों अब्ला दिनैनि हाबाफारिखौ जों जागायदिनि बे समाव आं हामबाय होनबावदों बेयाव बाहागो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय लोगोसे आं गोजोननाय जासिबावबाय आच्छा कमेन्ट मोनसे फैबावदों बिबुं हाय आदा आं मेसेन्जाराव आरज आयदा हरदोंमोन अके आं नायगोन दसे उनाव आं दा इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं ओरैनो आं बुंनो हास्थायग्रोदों बेयाव आं माथ्रासे बाथ्रा बुंनो लुबैदों इसोरनि समाय लानाय इसोरनि जबान होनाय जोंनि सायाव बेखौ जों दिनै सोलोङो बेनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोना आंजों बाहागो लागोन होननानै हायोब्ला नोंथांमोना गाव गावनि प्रफाइलाव बा नोंथांमोननि पेजआवहाय शेयार खालामनानै लादो जों इसोरनि बेबायदि मोजां हाबाफारियाव बयबो बाहागो लानो हानाय बायदि बेखौ आं खावलायदों नेट आंना एसे उसुबिदा जाबाय थादों जों मोनसेल' बाइबेल सिरिज जों फरायनि दिनै इसोरनि समाय लानाय इसोरनि जबान जों बेखौ नायनि सनु बसुमतारी दादा जोंनिफ्राय फेमिलिनि थाखाय आरज खालाम आरो बिसाब्लानि थाखायबो आरज खालाम बावहोदो अके दादा फाइनाल एग्जाम सोलिगासिनो दं अके जागोन थेंक इउ अब्ला जों दसे उनाव आरजनि पइन्टखौ लागोन बे समाव आं खावलायदों दसे जोंनि इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंगोन आरज खालाम बेनि उनाव जों आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन बे समाव आं बाइबेल फरायग्रोनो लादों जेरेमियानि 29 आयदा 12 पद नोंथांमोनाबो दङब्ला बेखौ नायनो हागोन जेरेमिया 29 आयदानि 12 पद जेरेमिया चैप्टार 29 नि भार्स 12 आवहाय बे जोंखौ मा बुंदों बेवहाय आं इसोरनि माखासे 7था जबान प्रमिस समाय लानायखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै होनो लुबैदों अनुपमा दैमारि हेल' सार अके हाय सोमस्रि गयारि हामबाय आं बिजय बर' आंनि साख्रिनि थाखाय बिना हो अके अन्नानै कमेन्टआव दा आरजनि खावलायनायखौ हरथ'नो नाङा दसे उनाव आङो जेब्ला नोंथांमोनखौ खावलायगोन अब्लाना हरनो हागोन मानोना आरजनि समखौ आं दसे थानानैसो लागोनखाय आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों दा आरजनि खावलायनायखौ नोंथांमोना हरथ'नो नाङा नङाब्ला कमेन्टआ गोजौआव थाङोब्ला आंहा दा थालांगोन आरोना बे समाव आं खावलायखानाय थाबाय अब्ला जों बेवहाय दिनैहाय सोलोंनि इसोरनि 7 प्रमिसेस 7था समाय लानायखौ जों सोलोंनि जाहैबाय गिबियाव जाहैबाय God hears your prayers नोंनि आरजखौ बियो खोनासङो नैथिया जाहैबाय God will never leave you इसोरा नोंखौ माब्लाबाबो नागारा बियो नागारनानै थांग्रा नङा थामथिया जाहैबाय God will guide your steps नोंनि आगानफ्रावबो इसोरा नोंखौहाय दैदेनगोन होननानै बुंदों ब्रैथिया जाहैबाय God is your light in the darkness नोंनि खोमसिनि समाव इसोरा नोंनि स्रां होननानै बुंदों
God is your refuge and strength. बियो नोंनि नेग्रा आरो नोंनि बोलो होननानै बुंदों। बेसे मोजां बाथ्रा। बेनि उनाव जोंखौ बुंदों God is working all things for your good. इसोरा गासैबो खामानिखौ नोंनि मोजांनि थाखायसो मावो होनना बुंदों। जोंनि जिबनाव इसोरा जुदि खामानि मावोब्ला बे नोंनि मोजांनि थाखायसो खामानि मावो होनना बुंदों। बेनिफ्राय स्निथि पइन्टआ जाहैबाय God's plan for you are good. नोंनि थाखाय इसोरनि जि खायदा खालामनाय, जि प्लान खालामनाय, बियो बिराद मोजां दं। God's plan for you are good. नोंनि थाखाय इसोरनि खायदा खालामनायफोरा मोजांथार। अब्ला जों दिनै मोनसे पइन्टखौल' जों सावरायगोन। God hears your prayer. इसोरा नोंनि आरजखौ बियो खोनासङो। नोंनि आरजनि बिनायखौ बियो फिननाय होयो होनना बुंदों। जेरेमिया 29 बालाबनि जोङो 12 सिरियाव जों नै बर'नि बेबायदि लिरनाय दङ। आङो नोंसोरनो आंखौ लिंब्ला आरो नोंसोरो आंखौ लिंब्ला आरो आंनियाव फैनानै आरज खालामब्ला आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन होनना बुंदों। आमेन। बे रावनि गेजेरजों दिनै इसोरा गाव जबान होदों, गाव रदाय होदों। जोंनि थाखाय बियो दिनै बुंथिदों गावनि हाबाफारि खोनासंगोन होनना बुंदों। जों जुदि इसोरनियाव जोंनि नांगौफोरखौ इसोरनो मिथिहोयोब्ला बियो खोनासंगोन होनना बुंदों। जों जुदि इसोरखौ गाबज्रियोब्ला, आंखौ लिंब्ला आरो आंनियाव फैनानै आरज खालामब्ला, इसोरखौ जोंनि आत्मायाव जोङो लिंनांगोन आरो जों बेखौ आरज खालामनांगोन। अब्लानिया मा जायो होनना बुंदों? आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा। दिनै अब्ला नोंथाङा इसोरनि लिंनायाव दिनै फैदोंना फैयाखै? इसोरनियाव नों आरज खालामदोंना खालामाखै? आरो इसोरनियाव आरज खालामदोंब्ला नोंनि आरजआ इसोरजों खोनाजादोंना जायाखै? गिबि सोंथि। इसोरजों जुदि नोङो खोनाजायाखैब्ला मा कारनाव नोंनि आरजआ खोनाजायाखै? आंनि बिनायनि आरजआव जुदि इसोरा फिननाय होआखैब्ला दिनै मा कारनाव बियो बे फिननायखौ आंनो होआखै? नों गावखौ सोंनानै नायदोंना? गिबि सोंनानै नाय नों गावखौ। आं इसोरनियाव एसेबां गाबो, आं गिर्जा एसेबां हाबो, आं मानसिफोरखौ एसेबां सहाय खालामो, नाथाय इसोरा आंनो मानो फिननायखौ होआखै? आंनि बिनायफोरखौ इसोरा मानो दिनै आंनो होआखै? आंनि नांगौफोरखौ आं इसोरनो मिथिहोब्लाबो इसोरा मानो आंखौ खोथा बुङाखै? आंनि दुखु मानिखौ आं इसोरनो गथायब्लाबो आंखौ मानो बे दुखुनिफ्राय बियो बायख'वाखै? गिबियाव आं बुंनो लादों। अब्ला नोंथाङा दिनै साननानै नाय, नोंथांनि गोसोआव थानाय मैलाफ्रा सुस्रांजाबायना? नोंथांनि गोसोनि साननाय गाज्रि आखलफ्रा, आंनि गोसोनि साननाय गाज्रिफ्रा आंनिफ्राय बोखारजाबायना? आंनि मेगनजों नायनानै मावनाय पापफोरा बोखारजाबायना? ना आंबो मेगनजों नायनानै दाबो पाप खामानि मावो नामा गोसोजों लुबैनानै? ना आंनि आखाइ आथिंजों दाबो गाज्रि खामानि मावनानै आं पाप मावो नामा? आंनि गोसोजों, आंनि मेगनजों, आंनि बुंनायफोरजों आं दाबो पाप मावो नामा? बेबायदि जुदि मावोब्ला जोंनि आरजआ माबोरै खोनासंजागोन? नंगौना नङा? जोंनि आरजखौ खोनासंजानो गोनां जायोब्ला इसोरा जोंनि गोथार, हलि, पबित्र। बेनिखायनो जों बेखौ खोनासंजानो गोनांब्ला जोङो गोथार जानांगोन। जेब्ला मोनसे सनानि आस्थामाव नोङो तामा बा गुबुनखौ लगायनाय जायो, बियो माब्लाबाबो अरजाबनाय नङा। आरो बे सनानि आस्थामखौ नोङो फेदेरनोब्ला, फोलावनोब्ला नों बेयाव सनानि नोङो दाजाबनानै होनांगोन। बेबायदिनो जोंनि जिउआव इसोरनिफ्राय जोङो गोथारथिखौ मोननोब्ला, इसोरनि जे गोथार जिउखौ जों आत्माखौ मोननोब्ला, बेनिफ्राय सोखाजानायखौ मोननोब्ला जों दिनै इसोरनि बादि जोङो गोथार जानो हानांगोन। जोंनि गोसोफोरखौ, जोंनि गाज्रि साननायफोरखौ जोङो बोखारनो हानांगोन। अब्लासो इसोरा नोंनि आरजनि फिननायखौ बियो होगोन। बेनिखायनो अब्ला जों दिनैहाय गोसोखौ जों इसोरनो गथायनो, जोंनि साननायफोरखौ, जोंनि मावनो लानाय थांखिफोरखौ जों इसोरनो गथायगोन।
नोंथांमोननि जि आर'ज पइन्ट दं गासैखौबो जों आर'ज खालामगोन दादा अच्छे ओके सोमस्रिगुरि फरायखांबाय अनुपमा दैमारि हेल' सार अके हाय आरनिसा बसुमतारी जोंनि न'खरनि थाखाय लाफा आदा जाहाथे जों अनलायना खुसि संसार जालांनो हायो आरो आंनि हौवा उन्दै सानै आंनि हौवा उदै सानायनि बाबानि चाइनिसनि थाखायबो लाफा आदा अननानै अके बोहैथि अके प्रेज द लर्ड दादा गोजोन्थों थेंक इउ स' माच दिपि नार्जारि हाय दादा आंहा दासो दिनै अके थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लाफैनायनि थाखाय थेंक इउ अब्ला बे समाव आर'जनि खावलायनायखौ आं लाग्रोनो सानदों जों मोनफा मोनफा आर'ज खालामनांगोन नोंथांमोना अननानै दा आंनो आर'जनि खावलायनायखौ हरथ'नाङा आं खावलायगोन दा दसे उनावहाय अब्लानो नोंथांमोना हरनो हागोन आंनिसिम माखासे आर'जनि खावलायनाय बिसयफोर दंफैयो बेनिखायनो आं बे समाव बेखौ खालामग्रोनो सानदों बेनि उनाव नोंथांमोननि कमेन्टनि आर'जखौ आं खावलायगोन आंनि न'खर फेमिलिनि थाखाय बिनानै हो अके थेंक इउ प्लिज दादा आर'जाव लाफा बावदो इसोरा सहाय होबावथोंसै बेबि मुसाहारि अके जागोन थेंक इउ स' माच रश्मिता वारि थेंक इउ बे समाव जों आर'ज खालामनि ना साफा साफा जों आर'ज खालामनांगोन डिस्टार्ब जाबाय थादों फन फैबाय थादों सरि बेनि थाखाय नोंथांमोना बोरै दि जानानै था आर'जनि खावलायनाय पइन्टफोरखौ हरनो थाखायहाय बेखौ आं खावलायखानाय थाबाय एक मिनिट फन फैदों बे समाव मोनसे आर'ज खावलायनाय लाग्रोनि आं आर'ज खावलायो न'खरनि थाखाय आंहा गथ' सानै दङ फिसाजो मिस जुगामि समफ्रामारि नार्सिं ट्रेनिं लागासिनो दङ पार्किजुलि हस्पिटालाव मिस्टार लुखां समफ्रामारि आंनि फिसाज्ला दा क्लास 5आव फरायो एग्जाम जागासिनो थेंक्स अके निर्जय बसुमतारी बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन हाय फंबाय गुड इभिनिं अके नोंनिसिमबो गुड इभिनिं निर्जना थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला बे समाव जोङो आर'ज खालामलायनि हालेलुया गोथां आरो गोथार इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों मानोना नोंनि गेदेर थावनायखौ मोननायखाय बे मोनाबिलि समाव जोंनि दुखु मानिखौ नोंनो गथायनो थाखाय नों बे समखौ जोंनो होबाय फोरबो आफा दानि बे समाव गथायदों जाय निर्जय फोरबो आफा बे दिनै गावनि फिसाजो जुगामि आरो बिनि जि फंबायनि थाखाय आर'ज गथायदों फोरबो आफा बे दिनै जुगामिया दिनै नार्सिं ट्रेनिं लागासिनो दङ बिनि फरायनाय जिबनाव थादों बिनि गासै जि सेसन दं फोरबो आफा बेयाव नोंनि अननायजों बेखौ नोङो दैदेनदों मोजाङै फरायनो हागोन गोसोआव लानो हागोन आरो बियो मोजाङै उथ्रिसार जानानै गावनि थांखिफोरखौ बियो मोननो हागोन फोरबो आफा आरो जेब्लायबो नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै दावगालांनो हानाय बिनि जिउआव थानानै हेफाजाब खालामदों फोरबो आफा आरो दानि बे समाव गथायदों जे बिनि फंबाय क्लास 5आव फरायो होननानै बुंदों फोरबो आफा बिथांनि जिबनखौबो नोङो दैदेनदो बिनि आत्मायाव थानानै नोङो बेखौ जेब्लायबो दैदेनदो फोरबो आफा बिसोरनि फरायनाय जिबन बिसोरनि सोलोंनाय जिबन थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा आरो बिसोरनि जि बिमा बिफाफोर बिथांमोननि आत्मायाव थानानै नोङो दैदेनदों अनलायनाय न'खर गोजोननाय न'खर नों बिसोरनो होदों फोरबो आफा नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ बिसोरनि सायाव होनानै नों जेब्लायबो गोजोननाय न'खर खालामदो हामबायनो बे गुसुं आर'जखौ खोनासंनायनि थाखाय सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच जोंथिमा प्रेज द लर्ड इन्दिरा ब्रह्म आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खावलायबाय फंबाय अके थेंक इउ स' माच दाहाय आं आर'ज खालामगोन
आंनि बेयाव माखासे कमेन्ट दङ बेखौ आं फरायग्रोनानै लानि बिनि उनाव आङो साफा साफा खालामलांगोन बयनिबो थाखाय खालामगोन रिना दैमारि बिथाङा लिरदों प्रेयार रिक्वेस्ट फर माय फेमिलि बिथांनि न'खरनि थाखाय जों आर'ज खालामगोन दाहाय प्रेज द लर्ड ब्रादार अके थेंक इउ सो माच प्रेज द लर्ड चिरां नार्जारि ब्रादार प्रेयार रिक्वेस्ट खालामबावबाय आंनि फिसाज्ला रयाइनाल्डा 15 फेब्रुवारिनिफ्राय अके लाना 3 मार्चसिम एग्जामखौ लिरबाय गासै साबजेक्टआवनो इसोरा लोगोसे थाथोंसै जाय टिचारा एग्जाम कपिखौ चेक खालामगोन मोजाङै जों नायगोन गासै साबजेक्टआवबो मोजाङै मार्क्स लाना पास खालामगोन अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन फरायसाफोरनि थाखाय नैबेयावहाय बिथाङा लिरदों जेसमिना अके बिथाङानो लिरहरबावदों धन्यबाद होयो आफा इसोरखौ आरो धन्यबाद होयो ब्रादार नोंथांखौ आफा इसोरनि अननाय आरो ब्रादार नोंथांनि आर'जजों दिनैनि एडभान्स मेथामेटिक्स दाख्लैनिमोन बियो दिनैनि एडभान्स मेथामेटिक्स एग्जामाव मोजाङैनो लिरबोजोबनो हाबाय नामदों मेथामेटिक्स एग्जामनि थाखाय गोरा मोनो होननानै आर'ज खावलायदोंमोन मोजाङै लिरनो हाबाय होनना बुंदों इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ स' माच धन्यबाद हरदों हामबायनि इसोरखौनो इराद नार्जारि दादा अननानै आंनि फिसायनि थाखायबो आर'ज लाफा हेरद नार्जारि बिराद जौ लोङो गिर्जायावबो हाबनो गोसो जाया दादा जौ लोंनायजोंल' न'खराव दावराव दावसि खालामबाय थायो बिफा इसोरा जेन जोथोन लायो आरो आंबो अरायबो जिउआव इसोरनि बोसोन बायदि नंगौ लामाजों थाबायलांनो हायो आंनि मुङा बुधबारि नार्जारि अननानै लाफादो होननानै बुंदों अब्ला बे समाव जों आर'ज गथायनि आर'ज खालामनि बे समावहाय हालेलुया गोथां आरो गोथावखौ इसोरा फा दानि बे समाव जोङो गथायदों फोरबोफा जे बुधबारि बिनानावा दिनै गावनि न'खरखौ लानानै गोबां दुखुआव दं गावनि बिसायखौ लानानै बिराद दुखुआव दङ फोरबोफा मानोना बिनि आत्माया दिनै थैनो थांदों बेनिखायनो बिनि आत्माखौ नोङो सुखांफिनदो लुखांफिनदो फोरबोफा नोंनि अननायजों बेखौ दैदेनदो नोंनि गोथार आत्माजों बिनि गोसोआव नोङो सौदो फोरबोफा जे हेरद फोरबोफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंनो नोंनि गोथार आत्माखौ बिनियाव नों सुफुंनानै होदो फोरबोफा नोंनि गोथार आत्माजों बिनि गोसोनि दरखौ नों सौदो बे थाबैनो खेवनानै होनो हागोन जिउआव बियो नोंनि अननायखौ थाबैनो बियो मोननो हागोन नोंनि अननायनि बोसोनखौ बियो बुजिनो हागोन मोनदांनो हागोन संसाराव थानायाव नोंनि अनगा रावबो जोंखौ बानस'ग्रा गैया जोंनि पापफोरखौ खेमा हाग्रा गैया जोंनि जिउखौ बासायग्रा रावबो गैया फोरबोफा बेनिखायनो बे फंबायनि जिबनखौ नोंनियाव गथायदों बिनि आत्मायाव नोङो गोथार जिउजों नों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ नोङो बिनि गोरबोआव सौदो फोरबोफा थानो होदो स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्मा आखाइजों बिनि गासै अखुसि आत्माफोरखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दांनानै दानो गोजान खालामदो फोरबोफा मोजांखौ सिनायनो हानाय सैथोजों थाबायनो हानाय गियानखौ बिथांनि जिबनाव नोङो थानो होदो फोरबोफा थाबैनो बियो बुजिनो हागोन मोजांखौ बियो सिनायनो हागोन गाज्रिखौ बियो जानगार होनो हागोन जों फोथायदों हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच थेंक इउ आदसा बे समाव अननानै कमेन्टआव आर'जनि खावलायनायखौ दसे उनाव हरनो आं खावलायबाय आङो नै आंनि मबाइलाव थानाय माखासे कमेन्टखौ फरायगोननि बिनि उनाव जोङो साफा साफा खालामलांबाय थागोन बयखौबो खालामगोन रिना नार्जारि आंनि न'खरनि थाखायबो बिनान होफंबाय गथ'फोर सानै आरो आंनि थाखाय अके जागोन जेसमिना अके एग्जामनि थाखाय आर'ज खावलायदों जेसमिना अके प्रेयार रिक्वेस्ट खालामनो आंनि फिसाला रयनला अके बेखौ फरायखांबाय ब्रादार आंनि फिसाज्लानि थाखाय अके नेटआ प्रब्लेम बिराद इसु जादों आंनि फिसाज्लानि थाखाय आर'ज खालाम गोदानै सायख'जानाय दैदेनगिरिफोरजों सानडे स्कुल टिचार मावनो थाखाय जाहाथे इसोरनि
दिखाया हामजा जाथाव थाव मावनो हायो नोंनि मिनिस्ट्रि इसोरा जेब्लायबो सहाय होदों आमेन अके आमेन सुमित्रा इस्लारि बिथाङा लिरदों आंनि फिसाज्लानि थाखाय आरज खालाम गोदानै सायख'जानाय दैदेनगिरिफोर सानडे स्कुलनि सायख'जानाय दैदेनगिरि महरै बेयो सायख'जादों बेखौ जों गथायनि हालेलुया थावनखौ चिरापा दाना बे समाव नोंखौ हामबाय होनदों दे सुमित्रा इस्लारि बिथांनि जि फिसाला दिनै सानडे स्कुलनि गोदान दैदेनगिरि हिसाबै बियो सायख'जादों बिथांनि जिबनावनो थानानै हेफाजाब खालामदों बिथांनि आत्मायाव थानानै बेखौ फोरोंदों प्रभुआ जेब्लाबो सैथोजों थाबायलांनो हानाय संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंखौ सिगाङाव दोननानै नोंनि बोसोनफोरखौ जिउआव लानानै दावगालांनो हानाय बेनो नों बोरखौ होदो प्रभुआ आरो बे सानडे स्कुलनि गथ'फोरखौ फोरोंनो हानाय मोजां गुनखौ मोजां गियानखौ नों बिनो होदो प्रभुआ नोंनि अननायनि गेजेरजों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बेखौ नों जेब्लायबो दैदेनदों आरो जिउआव दावगालांनो हानाय नोङो बोरखौ होदो प्रभुआ हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अब्ला बे समाव लाबावनि मोननैसो दङ बेनि उनाव आङो नोंथांमोननि कमेन्टनि आरजखौ खावलायगोन अननानै एसे नेदो आं कमेन्ट फरायनि लोगोसे नोंथांमोननिखौबो आं लाफाबायनि मोनफा मोनफा आदसा Praise the Lord, brother. Okay. Dipi Najari, Dada आंनि थाखायबो बिनानै होबावदो आरो गेस प्रब्लेम आरो उदैयाबो सम सम साबाय थाबावो आरो गेसआ माब्लाबा बारा जाबाय थायो अननानै बिनानै होबाव दादा जिपरा अके बे समाव आं आरज गथायनि जिपरानि थाखाय नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम हालेलुया गोथां आरो गोथारखौ सिराफा दाना बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों बे समावहाय जि बिनानाव जिपरा बे दिनै मोदोमनि सैनांनायजों भुगिनांनानै फोरबाबा उदैयाव गेस जानाय आरो बिनि देहायाव थानाय गासै समस्याफोरखौ जेंनाफोरखौ जोङो नोंनियावनो गथायदों नों गासैखौबो गोजान खालामदों फोरबाबा बे बिनानावा दिनै नोंखौ गिग्रा जानायखाय नोंखौ मानिग्रा जानायखाय गावनि गासै आसाखौ नोंनियाव लानानै फैदों गासै बरसाखौ बियो नोंनियाव लानानै फैदों प्रभुआ बेनि आसाखौ बिनि बरसाखौ नोङो दिनै जाफुंहोदो प्रभुआ बेनि उदैयाव जि गेस देहानि गासै प्रब्लेमफोरखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो प्रभुआ बेनि आत्मायावनो खोथा बुंदों नोंनि गोथार जिउखौ नों बेनि आत्मायावनो स्पर्श खालामदो प्रभुआ हालेलुया बिथांमोनखौ सोरबा दानो बे समाव गथायदों प्रभुआ नोंनि गोथार आत्माखौ बेनि गासै अखुस्थ देहाफोरखौ नोङो बिलिरदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो प्रभुआ दानिफ्रायनो बे समनिफ्रायनो बिनि देहायाव थानाय गासै अखुसि आत्माफ्रा गोजान जागोन प्रभुआ प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों दानो बिथोन होदो प्रभुआ बेखौ नोङो गोजान खालामदो आरो देहानि सैनांनायनिफ्राय नोङो बायख'दो प्रभुआ हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ Ozit Musahari, Almighty God. Okay, thank you so much. Praise the Lord. Bines Pongbai. Ang Bines Bosumutari, नोंनि बोसोनजों सोलायनो हानाय मोनबाय. Thank you so much. इसोरा बाख्नाय जादों. आरो गाज्रिखौ मुगैनो रोंबाय. Yes, गाज्रिखौ जों मुगैनो रोंनांगौ. आत्मिक जिउनि बासाय जानायखौ नागिरबाय. मानोना इसोरनाव गोजोननाय रंजानाय दङ बास इसोरनाव गोजोननाय रंजानाय दङ आरो बे गोजोननाय रंजानाया सैथो गोजोननाय सैथो रंजानाय दिनै संसाराव मोननाय गोजोननाया सैथो नङा दान्दिसेनि थाखायल' नाथाय इसोरनियाव मोननाय गोजोननाया सैथो आरो अरायनि थाखाय नांगौ बेखौ आं मोनदांबाय
इसोरखौ मान होब्ला गाज्रिखौ मुगैनो रोंबाय यस इसोरखौ मान होनानै गाज्रिखौ मुगैनो रोंबाय बिराद मोजां बाथ्रा फंबाय आंनि थाखाय बिनानै होदो फंबाय अके बिनेश बसुमतारिनि थाखाय आरज खालामदों हालेलुया गोथां मुंखौ इसोर आफा बे समाव गथायदों जि बिनेश बसुमतारि बिदिनो नोंखौ सायख'होदों नोंनियाव फैनानै नोंनि बोसोननि गेजेरजों बियो सोलायना होदों नोंनि बुंनाय रावफोरखौ आंनि खुगानि रावजों फोस्रावनायनि थाखाय नोंखौनो हामबाय नोंनि गोथार आत्माजों आंखौ बाहायनायनि थाखाय नोंखौनो हामबाय नोंखौ बाबा बे गोथार जिउखौ जोंनो होनायनि थाखाय हामबाय होदों दानो बे समाव गथायदों बिथाङा दिनै गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो हाबाय जिउनि गोजोननायखौ बियो नोंनियाव दङ मोनदांदों बाबा बेनिखायनो बिथांनि जिउखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ जेब्लायबो दैदेनदो नोंनि अननायनि गांखङाव नों बेखौ जेब्लायबो बोजबनानै लादो बाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखायाव नों हमनानै बेखौ देबथिंदो बाबा संसारनि थाबायनाय लामायाव बेखौ नोङो जेब्लायबो बेंनानै लादो आरो मोजांजों बेखौ नोङो दैदेनदो बाबा हामबाय बिथांनि जिबनाव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नोङो थानो होदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो आरो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बेजों जेब्लायबो थानो होदो बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसु आरज सासेल' बासायरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुंनि बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा बेबी मुसाहारि इसोरा नोंखौ अरायबो हेफाजाब होथों दादा थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय सोमस्रि गयारि हामबाय आंनि फिसाज्लाया सोरांसा बर' बिजाब फरायनि थाखाय बिना हो अके बिजाब फरायाना आं बिनि थाखाय दा खेबसेनो खालामगोन दे थेंक इउ नैयाव माखासे कमेन्ट दङ बेखौ आं फरायग्रोनानै लाबावनि बेवहाय आंनि दहायनि होनाय भिडिअ आरजनि खावलायनायखौ आं बेखौ फरायलांनो इच्छा खालामदों बेनि उनाव आं आरज खालामलांबाय थागोन नोंथांमोननि थाखायबो जोंथिमा बसुमतारि प्रेज द लर्ड आदा आंनि देहानि थाखाय आरजखौ लादों आंहा सिनस्रि सायो देबनासो दं आरो उदैयाव सिस जादों अके आफा इसोरा आशीर्बाद होदों सोखाजानो हामनायखौ मोनो आमेन अके थेंक इउ अननानै बेबायदिब्ला नोंथांमोना दै थाव लायोब्ला मोजां जायो आरोना अब्लाबो बे समाव जों आरज खालामो जोंथिमा बसुमतारि बिनानावनि थाखाय जि सिं सानाय होननानै बुंदों लोगोसे जि उदैयाव सिस जादों बेखौ जोङो बेनि थाखाय आरज खालामदों जों बे समाव आरज खालामदों हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नोंहा बागदान बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ जों मोननो हादों बाबा बिसेसके बे समाव गथायदों बाबा जि बिनानाव जोंथिमा बि दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनानै दं बाबा बिनि देहायाव बिनि जिबनाव थानानै गेदेर खामानि मावदों बाबा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों बेजों थानो होदो नोंनि गोथार आत्माजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो स्पर्श खालामदो बाबा नोंनि गोथार आत्माखौ बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो बिलिरथि आरो सोखाजानायखौ होदो बाबा बिसेसके बे समाव गथायदों बिनानावा दिनै गोबाव समनिफ्राय सिं सानायजों भुगिनांनानै बिनि सिं सानायाव नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो बाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सिनस्रियाव नोङो बिलिरदो आरो हुब्लिरदो बाबा दानिफ्राय बियो सोखाजानायखौ मोनगोन जिउ बियो गोजोननायखौ मोनगोन बिनो नोङो होदो बाबा नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बाद आरो बोरखौ बाबा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंनो नोंनि गेदेर महिमा बिनि गेजेरजों नुजाहोदो बाबा हामबायनो बे समाव नोंनि आत्माखौ जोंनि गेजेराव नों हरबा जोंनि बिनायखौ नोङो खोनासंबाय बाबा बिसेसके बे समाव गथायदों बेनि जि सैलांनाय बेनि जि दुखुआव थानाय गासैखौबो नों आफाया मिथिगौ बाबा बेनि न'खरखौ नों दैदेनदो
बिनि आत्मायाव नोङो थानानै बिसोरखौ दैदेनदो बिनि बिसोरखौ नोंनि आथिंजों गथायदो बिनि गोसोफोरखौ सोलायनो हानाय गोहोखौ होदो मोजांखौ मोनदांनो हानाय सिनायनो हानाय नोंनि अननायजों दैदेनदो बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय नोंनि आत्माजों जोंखौ नों सुफुंनायनि थाखाय हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय नोंनि गेदेर खामानि जोंनि गेजेराव नों मावबाय जों नोंनो राहा जेबो गैया फोरबो जों राहा गैया जोंनि जिबनखौ नोंनि आथिंजों गथायदो जेब्लाबो दैदेनदो हामबायनाय बेखौ आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ प्रेज द लर्ड अब्ला माखासे दंबावो जों कमेन्ट फरायबावनि आदसा प्रेज द लर्ड जावगे प्रेज द लर्ड आमेन गोबां कमेन्ट खालामनाय मेसेज खालामनाय गासैखौबो हामबायनो माया इसवारारि गुड इभिनिं अके थेंक इउ सो माच अमिय मोसाहारि ब्रादार प्लिज आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आंनि उन्दैसिन फिसाजो बिनि मुङा अनजिमा हाबा जानायनि सम जाबाय आरो गिर्जा हाबनो गोसो जायो येस बिनि थाखाय अननानै प्रेयार खालामनानै होदो जाहाथे बिनि गोसोआ इसोरखौ गिग्रा आरो गुरै जायो येस बे समाव जों इसोरनो गथायनो इसोर खोनासङो जोंनि आरजखौ बियो खोनासङो नोंनि आरजखौ बियो खोनासङो जोंनि गोसोजों बिनांगौ जोंनि आत्माजों जों इसोरनो गथायनांगौ बियो खोनासङो अमिय मोसाहारि बिथाङा लिरदों गावनि फिसाजो अनजिमा हाबा जानायनि सम जाबायनो बिनि थाखाय जों आरज खालामनि हालेलुया गोथां आरो गोथावखौ इसोर आफा दानो बे समाव नोंखौ हामबाय बावदों बिसासखि बे समाव जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों फोरबापा जि अनजिमा बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बे दिनै हाबानि जुलिनि सम जाबाय बैसो जाबाय बेनिखायनो बिनि जिउआव नों उपजुक्त बेनि थाखाय नोङो लोगोरि नागिरदो फोरबापा बे दिनै नोंखौ मिथिनानैबो नोंनि गोजानाव दङ बिनि आत्माखौ नोङो दिनै बासायनो लिंदों बेनिखायनो बेखौ नोङो लिंदो फोरबापा मोजां बिनि आत्मायाव नोङो सौदो बिनि गोसोनि दरखौ नोङो सौदो फोरबापा थाबैनो बिनि आत्माया गेंनो हागोन नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बाद नोंनि बोरखौ बिनि सायाव नों थानो होदो फोरबापा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों स्पर्श खालामदो फोरबापा पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउआव नों टाच खालामदो फोरबापा दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो बे समनिफ्रायनो बियो नोंखौ गोसोखांनो हागोन बिनि जिउआव मोजां जों सारि जाफिननो हानाय बायदि नोङो बोरखौ होदो फोरबापा बि दिनै गिर्जा हाबनो गोसो जाया बेनिखायनो बिनि जिउआव थानाय बादुला आत्माखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबापा बिनि आत्माखौ नोंनि गोथार जिउजों नोङो दानो सुफुंनो स्पर्श खालामदो फोरबापा नोंनि गोथार आखाइजों बेखौ नोङो नोंनि आखाइजों हमनानै नों बेखौ दैथिंदो फोरबापा बिनि गोसोखौ नों सोलायनो बिनि गोसोखौ नों सोलायनो हो फोरबापा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुं थाबैनो बे गोसो सोलायनो हागोन बे गिर्जा हाबगोन फोरबापा नोंखौ गोसोखांगोन नोंनि अननायखौ बे सायख' होगोन जों फोथायदों फोरबापा बिथांनि जिबन बिथांनि न'खर जों नोंनियावनो गथायदों हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच आदसा जोंहा आरज खालामनाय दंबावो गोबां दङ बेनि गेजेराव आङो आदसा नयन बसुमतारी आंनि न'खरनि थाखायबो आरजआव लाफादो आदा फिसालानि फरायनायनि थाखायबो लाफादो आशिष बसुमतारी आमेन अके जागोन थेंक इउ स' माच फरायनायनि थाखाय आं दाहाय खेबसेनो लागोन जोबनायाव बेखायनो आं खावलायदों नोंथांमोना अननानै दसे मिनिट अनु बसु बियो लिरदों आंनि फिसा सासेनि थाखाय आरज खालाम बियो फरायनो बायो बिनि फरिखाया 10 थारिखआव जागोन अके जागोन दे
आं दा फरायनायनि थाखाय केपसन खालामगोन आं आर'जनि पइन्टफोरखौ आं फरायनानै होनो सानबाय गिबिसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होयो आदा आंनि फिसा सानैनि थाखाय आर'जआव गोसोखांफादो उन्दैनिफ्रायनो इसोरखौ मान होग्रा जायो आरो बिमानि बोसोन लाग्रा जायो येस बिनि थाखाय बिदो आरो मोजां रिजाल्ट मोनथों एग्जाम क्लास 9 अके सासे क्लास 2 अके जागोन सुनु बसुमतारी गोजोन्थों आदा आंनि मोनसे आर'ज खावलायनाय आंनि न'खरनि थाखाय आरो फिसायनि थाखायबो आर'ज खालामनानै होदो आशब बसुमतारी बियो जेन' खोमसियाव थाया जासे गावनि गोसोखौ जेन' इसोरनियाव गथायो आरो बेनि थाखाय बिस'नायजों मोजां जायो आदा अननानै आरो आंनि फिसाजोनि थाखायबो आर'ज खालामदो लिना बसुमतारी फरायनायाव गोसो होनायनि अके फरायनायनि थाखाय आं दा आर'ज खालामो नैबेयाव आं नोंथांनि बिसायनि थाखाय आं आर'ज खालामो बे समावहाय केशब बसुमतारिनि थाखाय हालेलुया गोथां आरो गोथाव अंखौ इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनबावदों फोरबोफा जि केशब बसुमतारी बिथांनि आत्मानि थाखाय बिथांनि जिबननि थाखाय बिथांनि थांनानै थानाय समफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बिदिनो नोंनि अननायखौ मोनाखै नोंनि अननायखौ मिथियाखै फोरबोफा संसारनि गोबां गाज्रिफोरजों बे गावखौहाय गफबनानै दं बेनिखायनो बिनि आत्मायाव नों थानानै खोथा बुंदो फोरबोफा बिनि गोसोखौ नों सोलायहोदो फोरबोफा नोंनि आत्माजों बिनि जिउफोरखौ नों सुफुंदो नोंनि गोसोनि बिनि गोसोआव नोंनि आत्माखौ थानो होदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि गोसोनि दरफोरखौ नोङो सौदो फोरबोफा बिनि आत्मायाव बुजिनो हानाय गोहोखौ नों होदो बिनि गोसोफोरखौ नों फुरैदो नोंनि अननायखौ बियो थाबैनो सिनायनो हागोन नोंनि आशीर्बादखौ बियो थाबैनो मोननो हागोन आरो नोंनि बोसोनजों बियो गावनि जिउखौ दैदेननो हागोन जों फोथायदों फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा खृष्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच Okay. आच्छा तिजुला हाज'वारि आंहाबो अके अपारेसन जानानै 2 दान जालांबाय नाथाय आंनि देहाया दाबो मोजां जायाखै बेनिखायनो आंनि थाखायबो आर'ज खालामनानै होफा आरो आंबो आर'जआव थाफागोन आरो 3 फिसाफोरनि थाखायबो आर'ज खालामनानै होबावदो बिसोर सासे हिनजावसा 26 बोसोर अके फिसा हौवा गिबि 24 बैसो अके हौवासा सासे 18 जाबाय अके बिसोर इसोरखौ गिग्रा जानो हानाय बायदि आर'ज खालामनो खावलायदों तिजुला हाज'वारि बिथांनि अपारेसन जानायनि थाखाय जों आर'ज खालामगोन लोगोसे बिथांनि 3 गथ'फोरनि थाखाय जों आर'ज खालामगोन अननानै कमेन्टनिखौ आं दा दसे उनाव फरायगासिनो दं नोंथांमोना अननानै दसे नेथ'दो आंनियाव माखासे खावलायखानायखौ आं खालामगोननि तिजुला हाज'वारिनि अपारेसन लोगोसे बिनि फिसालाफोर जों बे समाव आर'ज खालामनि ना हालेलुया गोथां आरो गोथार अंखौ इसोर आफा नों जिउनि बासायगिरि जोंनि देहा जिउ सोलेरनि नोङो रैखागिरि फोरबोफा जोंनि गोमानानै थांनो नागिरनाय जिबनखौ नोङो दिनै बासायबाय जोंनि मोदोम हिसाबै सैनांनायफोरखौबो नों दिनै सख'यो फोरबोफा बिसासखि बे समाव गथायदों जि तिजुला बे दिनैहाय अपारेसन जादों होननानै बुंदों नों आफाया मिथिगौ दिनै मास 2 जाबाय नाथाय बियो मोजां सोखा जानायखौ मोननो हायाखै फोरबोफा बेनिखायनो बिनि गासै अखुस्थ' देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ' देहाफोराव बिनि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नोङो स्पर्श खालामदो फोरबोफा पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउनि गासै सैनांनायफोरखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबोफा बिनि अपारेसननि उनावबो दिनै दान 2 जाबाय बे सोखा जानायखौ मोनाखै फोरबोफा बेनिखायनो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बिनि जाय अंग'आव बे दिनै सैनांनानै दं नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों बेखौ स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बिनि बे सैनांनाय अंग'आव नोङो टाच खालामदो फोरबोफा आरो बिनि नोङो मोदोमनि सोखा जानायखौ होदो बिसासखि बे समाव गथायबोदों बिहा दिनै 3 गथ'फोर दङ फोरबोफा फिसाजो सासे 2 फिसाला जेब्लाबो बिसोरो नोंखौ गिग्रा मानिग्रा साननानै जिउआव सोलिलांनो हानाय बायदि बोरखौ होदो बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानाय हानाय बायदि बिसोरनो नों बोरखौ होदो गियानखौ होदो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ दावगालांनो हानाय
गावनि थांखिफोरखौ मोनफुंनो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभुआ हामबायनाय जों बेखौ सों आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके अन्नानै आं एसेल' फरायनानै आं खेबसेनो खालामसिगोन दा माखासे कमेन्टफोरखौ आं खालामनि आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामफा आदा बेमार आजार जानाया जोबा अके अनजालि ब्रह्म जागोन थेंक इउ इसोरा बाख्नायजाथों आंनि बिसाफोरा एग्जाम जागासिनो आर'ज खालामदो जाहाथे इसोरनि अननायजों गाहामै लिरनो हायो सायारिका एन्ड एडरेबल नार्जारि अके बिलिता नार्जारि बिथाङा हरदों गावनि गथ'फोरनि थाखाय थेंक इउ रिकि खाख्लारि प्रेज द लर्ड आंहा डिफेन्सआव साख्रि लानो गोबां मिजिं दङ बिनि थाखाय आर'ज खावलायनो थाबाय अके बिनि थाखाय स्पेसियेल आं आर'ज खालामनि बे समावहाय रिकि खाख्लारि नाजाबाय था इसोरखौ जेब्लाबो सिगाङाव दोन नोंनि इन्टारभिउनि थाखाय नोङो जेब्ला थियारि खालामगोन गावखौ रेडि जागोन अब्ला नों इसोरखौ गाबज्रिगोन नोंनि खारनो थांनायनि सिगां इसोरखौ गाबज्रिगोन जेब्ला नोङो सिरि मोनो जेब्ला नों फुङाव सिखाङो इसोरखौ गाबज्रिगोन आर'ज खालामनो रिकि खाख्लानि थाखाय जों आर'ज खालामनि हालेलुया गोथां मुंखौ इसोरा फा दानो बे समाव गथायदों जि रिकि बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं मुथायाव गथायदों प्रभुआ नों बेखौ जेरै अननायजों दैदेनबाय बिनि गासै जिउनि थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं मुथायाव गथायदों बेखौ नोङो दैदेनदो नोंनि अननायजों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों नोंनि बाथ्राफोरनि गेजेरजों नों बेखौहाय दैदेनदो प्रभुआ बि दिनै डिफेन्सआव साख्रि लानो गोबां गोसो बेनिखायनो बिनि नाजानायाव नोङो थानानै हेफाजाब खालामदो प्रभुआ बे थाबैनो साख्रि मोननो हागोन जों फोथायदों बिनि देहायाव नांगौ जानाय गासै बोलोफोरखौ स्ट्रेंथफोरखौ नोङो होदो प्रभुआ बिनि इन्टारभिउनि थाखाय जिरायनायाव नांगौ जानाय गासै मेलेमनि गोहोफोरखौ नोङो बिनो होदो प्रभुआ नोंनि आत्माजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउखौ बिनि आत्मायाव नोङो लोगो लानो होदो आरो बिनि मेलेमफ्राव साननो हानाय गोहोफोरखौ होदो खारनो हानाय गोहोफोरखौ होदो बारनो हानाय बोलोफोरखौ होदो प्रभुआ मानोना नोंनियावसो गासै बोलोआ नोंनियावसो गासै गोहोआ प्रभुआ बिथांनि जिबनखौ नोंनि आथिंयाव गथायदों थाबैनो बिनि जिउनि जि थांखि लानाय बे जाफुंसारगोन आरो बियो नोंनि सायख'होनो हागोन नोंनि गौरब नोंनि महिमानि थाखाय गावखौ बाहायनो हागोन प्रभुआ हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बेखौ सम आरो सासल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा बे समाव जोङो आर'ज गथायबावनि इसोरा बाख्नायजाथों आंनि फिसाजोनि HR अपारेसन जानाय थांगासिनो 8 मास अके HR आदसा आं दा खेबसेनो आर'ज खालामो दै जिरिना नार्जारि जय मासि दादा आंनि थाखायबो आर'ज अके जागोन गोजोन्थों सार आंनि न'खरनि थाखाय अके रिलिसान आगुस्त दैमारि राजिब दैमारिनि गथ' हेबल दैमारिनि थाखायबो आर'ज खालामगोन गियाननि गोनां आंखाल जाना दं अके आगुस्त दैमारि बिथाङा आर'ज खावलायदों सुकिला बसुमतारी आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खावलायो अके शैलेन्द्र दैमारि गाहाम मोनाबिलि सार इसोर बाख्नायजाथाव अके थेंक इउ स' माच जोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि जोंनि फेमिलिया इसोरनि इच्छायाव थानो हानाय बायदि अके जागोन आरो निसा आंना नेटानो नाङा अके जागोन अब्ला नोंथांमोननि कमेन्टनि आर'जनि खावलायनायखौ आं एबार लानोसै दै अननानै गाज्रि दामा बे समाव आर'ज जों गथायनि बेबि मोसाहारिनि थाखाय बिथाङा दिनै गोबां गोब्राब बेरामाव सैनांनानै दं बिथांनि थाखाय जों आर'ज खालामो हालेलुया गोथां मुंखौ इसोरा फान आबाव दान बे समाव हामबाय होदों बे समाव जों गथायदों बिनानाव जि बेबि मुसाहारिफोर बाबा बे दिनै देहानि गोब्राब सैनांनायजों बे भुगिनांनानै दं गोब्राब बेरामाव गिख्रंथाव बेराम बिनि जिबनाव जादों नों आफाया मिथिगौ नाथाय बे बेरामा नोंनि थाखाय जेबो नङा बाबा नोंनि फंसे हुकुमजों बे गासै सैनांनायफ्रा सोखा जानायखौ मोननो हागोन बाबा बेनिखायनो जों दिनै फोथायदों जोंनि नियाव गथायदों बाबा बे जे बेरामनि थाखाय अपारेसन खालामबाय नों बेजों साक्सेसफुल खालामबाय आरो बिनि हामनायनि थाखाय जोंनि नियाव गथायदों बाबा बेनि बाहायनाय मुलिफोराव नोंनि आशीर्बादखौ नों थानो होदों बाबा नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदों नोंनि गोथार आगदाखौ जों बिनि गासै
बे सैनांनाय देहाफोरखौ नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आस्रा बासोरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बे आगान गोजोन्थों थेंक इउ स' माच आच्छा जेसमि बसुमतारी आदा आंनि न'खरनि थाखायबो आरजआव लाफादो मानोना जोंनि न'खरा जेब्लायबो दावराव दावसि जाबाय थायो अके आंनि फिसाजो जेसमि बसुमतारीनि थाखायबो अके नोंनिया जेसमि नङा आरोना फिसाजोनियासो अके जागोन दे थेंक इउ महन आच्छा महलन पल टप अके प्रेज दा प्लिज प्रे फर माय फेमिलि ब्रादार अके थेंक इउ स' माच लास्टआव आं आरज खालामगोन थेंक इउ आच्छा सोरां नार्जारी ब्रादार आंनि न'खरनि थाखायबो आरज खालामना होदो आरो आंहा सानै फिसाजो आस्मिता आरो जेसिका बिसोर सानैबो मोजाङै इसोरनि लामाजों उन्दैनिफ्रायनो थाबायनो हानाय बायदि बिनानै होदो ब्रादार अके आस्मिता आरो जेसिकानि थाखाय आरज खालामो हालेलुया गोथां मुंखौ सोराबा दानिबो समाव गथायदों जे बिनानाव सोरां बे गावनि सानै गथ'फोरनि थाखाय आस्मिता आरो जेसिका बिथांनि देरनाय जिबननि थाखाय आरज गथायदों बाबा बेखौ नोङो दैदेनदो नोंनि अननायजों बिसोरखौनो खांदो जोनोमनिफ्राय बिसोरखौ जेरैबायदि नोंनि अननायजों खांबाय बिसोरनि थांनानै थानाय सम जिबन थांनानै थानायनि राहा लामा गासै समखौ नोंनि आथिं मुदायाव गथायदों बाबा नोंनि अननायजों नों बिसोरखौ दैदेनदो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै जिउखौ खांलांनो हानाय बायदि बेबायदि बोरखौ होदो हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नोङो खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आस्रा बासोरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच भारती नार्जारी आदा आंनि फंबायनि फिसाजो स्टेबि नार्जारीनि थाखायबो आरजआव लाफा आदा फैगौ 7 मार्च हार्टनि अपारेशन जानो गोनां आदा दं आदा अके अन्नानै हायोब्ला बे भारतीया आंनो मेसेन्जाराव मोनसे मेसेज खालामनानै हर बे बिसयखौ लिरनानै हर आं स्पेसियेलि आरज खालामनो लुबैदों बेनि थाखाय दाबो आं खालामगोन लोगोसे मबाइल नाम्बारखौ हायोब्ला सेयार खालाम जेन बे अपारेशना आफा इसोरनि हेफाजाबाव मोजाङै जाफुंसारलांनो हानाय बायदि आरो बे फंबाय आरो बिनि बिसिनि थाखायबो लाफादो आरज खावलायहरबाय आदा गोजोन्थोंसै आदा अके थेंक इउ स' माच भारती नार्जारीनि फंबायनि फिसाजो स्टिभि नार्जारी अके जों आरज खालामनो बे समावहाय स्टिभि नार्जारीनि थाखाय हालेलुया गोथां मुंखौ सोराबा दानो बे समाव गथायदों जे उन्दैसा जे स्टिभि नार्जारी बे दिनै हार्टनि अपारेशन जानो थांगासिनो दं मार्च दाननि 7 खालाराव फोरबाबो गाबोन समफोर बेखौ अपारेशन खालामनाय जागोन बेनिखायनो बे अपारेशना साक्सेस जागोन जों नोंनियाव फोथायदों बेनि जिबनाव जानाय गासै अहुस्थ बेरामफोरखौ नोंनि आथिं मुदियाव गथायदों फोरबाबा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो बिनो फाहामजानो हानायनि गोहोखौ नों बिनो होदो बे देहाफोरखौ नों स्ट्रं खालामदों बाबा जाय अपारेशन खालामगोन बे डक्टरनि सायाव थानानै नों हेफाजाब खालामदों बाबा मोजां डक्टर बिसोरनो जगायनानै होदो जाय मुलिखौ बाहायगोन बे मुलिनि गेजेरजों बिसोर सोखा जानायखौ मोनो थाबैनो सोखा जानायजों लोगोसे नोंखौ महिमानि थाखाय गावखौ बाहायनो हानाय बेबायदि बोरखौ होदो बाबा लोगोसे बे उन्दै सानै बिमा बिफाखौ बिथांनि न'खरखौ नोंनि आथिं मुदायाव गथायदों जेब्लायबो नोंखौ गिग्रा जानो हानाय बायदि अननायजों गावनि गोसो जिबनखौ दैदेनलांनो हानाय बायदि नोंनि बोरजों बिसोरखौ दैदेनदो फोरबाबा बिश्वासखौ गथायदो फोरबाबा बे बिनानावनि जि अपारेशन नोंनि अननायजों साक्सेस जागोन जों फोथायदों हामबायनो जों बेखौ समाज सास्त्र बाथ्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों Yam Nazare, praise the Lord, Bibek Dimari, okay, Amen, Mitisa Dimari, आरो आंनि न'खरनि थाखायबो आरजनि खावलायनाय आंनि हिन्जावा हेल्थआव खामानि मावो बिनि थाखायबो बिसारला मिथियो अके इसोरखौ सिबिनायाव गोख्रों जानो हायो अके
आं खेबसेनो आर'ज खालामसिगोन टाइमा जोंना बारबाय नालाय ना कमेन्टखौ आं खेबसेनो फरायलांनो अननानै गाज्रि मोननाङा बेनिफ्राय खेबसेनो आर'ज खालामगोन माइनाव बसुम आं मेजरखौ आं खालामगोन बिनि उनाव माखासे नोंथांमोननि न'खरनि नोंथांमोननि माखासे प्रब्लेमफोरनि थाखायबो आं खेबसेनो आर'ज खालामगोन दै अके माइनाव अननानै दै लायोब्ला मोजां मोनो अननानै भिडिअखौ नायदोंब्ला आंनो मोनसे मेसेज खालामनानै हर आरो मबाइल नाम्बारखौ सेयार खालाम आङो लाइभनि उनाव आर'ज खालामगोन दाबो आं आर'ज खालामगोन दै लानानै था आंनि थाखाय आर'ज खालामदों उदै साबाय थादों अके माइनावनि थाखाय आं आर'ज खालामनाय बे समाव हालेलुया गोथां मनखौ सिराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे बिनानाव माइनाव बसुमतारी बे दिनै उदै सानायजों भुगिनांनानै दं होन्दोंफोर बाबा बेनिखायनो बिनि गासै देहाखौ नोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबोफा नों नाजावदों बिनि गोथार आत्माजों बिनि गासै सैनांनाय देहाफोरखौ नों स्पर्श खालामदों फोरबोफा नोंनि गोथार जिउनि गोहोजों बिनि देहाफोराव नों स्पर्श खालाम नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि अखुस्थ देहायाव जाय अंग'आव बियो दिनै सैनांदों बेखौ नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा नोंनियाव सोखा जानाय दं नोंनियाव जिउनि बासायजानाय दङ गासै दुखु दाहानि सोलाय नोङो जोंनो सुखु होनो हायो बेनिखायनो बे बिनानावनि जिबनखौ नोंनि आथिं उदैयाव गथायदों बि दिनै जाय उदै सानायजों बियो भुगिनांनानै दं बिनि गासै सानाय सुनायखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदों फोरबोफा नोंनि अननायजों नों बिखौहाय बोर होदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो हामबायदों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासल'बासो आरो खृष्ट जिसुनि मुंनि बे आमेन गोजोनथों थेंक इउ जसेफ बसुमतारी फंबाय आंनि फिसाजो साथामनि गेजेराव देरसिननि आनजादा जोबनानै थांबाय अके थांबाय गेजेर फिसाजोनि आनजाद जागासिनो दङ आरो जोबथारनाय फिसाजोनि आनजादाबो फैगौ सुनिबारनिफ्राय दं अननानै आर'जाव लाफा अके जागोन आदसा बिलिता आंहा दासो आदा गथ'फोरखौ दसे लेखा फोरोङो अके माहि दैमारि हाय ब्रादार आंहा दासो लाइभआव अके थेंक इउ स' माच बरायनाय थाबाय फैबि नार्जारि प्रेज दा लर्ड आमेन अके आमेन बे समाव आर'जनि खौरांनि मोनसे फैदों साबि नार्जारि आंनि बिसाय प्रिमलनि थाखाय आर'ज खावलायो बियो गय बिरि सिगारेट सोबनायनिफ्राय गोजान जानो हानाय बायदि आरो बियो इसोरखौ मिथिया गिर्जा हाबनो बायो येस आंनि आबै बियो गोबाव समसो लोमजानानै दङ जेन इसोरा सोखायो आरो आंनि आनै इलिजाबेथ नार्जारियाबो टिउमार जादों गोबां मुलिफोर बाहायबाय दासिमावबो सोखा जानायखौ मोनाखै जेन इसोरनि बिनायजों सोखा जानायखौ मोनो अके लुबैदों सबि नार्जारिखौ हायोब्ला आंनो मेसेन्जाराव मोनसे मेसेज खालामनानै दोनहर मबाइल नाम्बार सेयार खालाम आं आर'ज खालामनो लुबैदों स्पेसियेलि आं आर'ज खालामगोन अब्ला बे समाव जों अब्लाबो आर'ज खालामनि बेनि बिसायनि थाखाय आरो लोगोसे बिनि बिबै ना आरो बिनि बिमानै बे समाव जोङो आर'ज खालामनि ना हालेलुया हालेलुया गोथां आरो गोथारखौ इसोरफा दानो बे समाव गथायदों जाय बिनानावा दिनै बे समाव आर'ज गथायबाय गावनि बिसायखौ लानानै गोबां दुखुआव दङ गोबां जिंगासिनायाव दङ फोरबोफा बिनि आत्माखौ नोङो सौदो फोरबोफा बिनि बिसायनि जिबनावनो थानानै हेफाजाब खालामदो नोंनि अननायखौ बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गोहोखौ नोङो होदो फोरबोफा नोंनि आत्मा बिनि आत्मायाव नों थादो फोरबोफा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिनि आत्मायावनो थानो होदो बिनि गोसोनि दरखौ नों आखाइ सौदो बे थाबैनो खेवनानै होगोन नोंनि अननायखौ बियो मोननो हागोन मोजां आरो गाज्रिखौ बुजिनो हानाय सिनायनानै गियानखौ आरो गोहोखौ होदो फोरबोफा बेनि गासै संसारनि गाज्रि हुदा थांखु बिरि जानाय लोंनाय गाज्रि हुदाफोरनिफ्राय बे थाबैनो गोजान जानो हागोन जोंनि नेम गथायदों हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय फोरबोआव बिसासखि आरो बे समाव गथायदों जे बिनि बिबै गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दं होनदों बेनिखायनो बिनि देहाफोराव नों स्पर्श खालाम नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों थानो होदो फोरबोफा नोंनि अननायजों बेखौ नों सोखादों आरो बिसासखि बे समाव गथायदों जे बिनि बिमानै टिउमार जादों होननानै बुंदों फोरबोफा
नोंनि थाखाय बे जेबो नङा बेनिखायनो बिनि जानाय अखुस्थ देहानि अंग नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ बिलिरदो आरो नों दानिफ्राय सोखा जानायखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि बिनि गासै अहुसि आत्माखौनो दानो थांनो थाखाय जों बिथोन होदों प्रभु नोंनि गोथार अननायजों बेखौ नों बासायदो हामबायनायजों बेखौ जों आरज आसाल बासायरा ख्रिस्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच रिना नार्जारी आंनि फिसाला सानैनि थाखाय आर'ज लाफा अके बिगियान नार्जारी गुजुनानै दं अननानै लाफा अके जागोन आच्छा निर्जना दैमारी आगै जोंनि गामियाव गोबां एना एनि आरो लोंनाय जानाय गोबां खोमसि फोथायनाय बायदि बायदि बेले बेजे सल्भ खालामनो जोबोद गोब्राब यास आरो उन्दै गथ'फोराबो सोबनाय जानाय नुनानै आं जोबोद दुखु मोनो बेनिखायनो फंबाय प्लिज आरज खालामगोन जोंनि गामिनि थाखाय गामिया सेकल बरिगाव थेंक इउ अके जोङो जागोन आंना खेबसेनो आरज खालामसिगोन जोबनायावहाय कमेन्ट बुरजाथार दङ फरायनो लानो बिनि उनाव जोबनायनि आरज खालामगोन दिपि हामबायसै दादा बिनानै होनायनि थाखाय इसोरा नोंनि गासै खामानियाव हेफाजाब होदोंसै अके थेंक इउ सो माच इसोरा बाख्नायजाथों जिंथिमा बसुमतारी हामबायसै आदा इसोरा बाख्नायजाथों जिसुनि मुङै आमेन अके आमेन थेंक इउ सो माच हेलेना नार्जारी आंनि नखरनि थाखायबो आरज खावलायबाय आदा आरो आंनि फिसालानि थाखायबो जेन बियो इसोरनि लामाजों थाबायनो हानाय बायदि बिनानै होदो आदा आरो एग्जामनि थाखायबो मोजां पार्सेन्ट मोननो हानाय बायदि अके जागोन आरो मुसाहारि आंनि फिसाजोनि थाखायबो आरज खालामना होदो गोबांफ्राय जिसेनि गाबोननिफ्राय 11 नि फाइनाल एग्जाम दङ आगे अके जागोन रसिला बसुमतारी गुड इभिनिं ब्रादार आंनि हासबेन्ड अमित रामसियारिनि थाखाय बिनानै होदो दा बियो फरायनानै न'आव ओरैनो दं साखरिबो गैया जेबो खामानिबो गैया अके जेथिंबो राहा गैयै जानानै दं अननानै नों ब्रादार बिनानै हो जाहाथे बियो माबा मोनसे राहा मोननाय बायदि अके रसिलानि बिनायखौ जों आरज गथायो थांनानै थानायाव मोनसे राहा नांगौ नङा होमबा बे राहाखौ इसोरनिफ्राय बियो मोननो हानाय बायदि हालेलुया गोथां आरो गोथावखौ इसोरा दानि बे समाव गथायदों जे सिस्टार रसिला बसुमतारी बिनि जि बिसायनि थाखाय आरज गथायदों फोरबाफा नों नाजावदों बिदिनि संसाराव थांनानै थानायाव आन्दायदों फोरबाफा बबेखौ मावगोन बबेखौ दोनगोन बेनिखायनो बियो मोनसे मोजां थि थांखिखौ होदो फोरबाफा थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामा बिनि होदो आरो बिनि गेजेरजों बियो नोंखौ बाख्नायनो हानाय बेबायदि बोरखौ होदो हामबाय नों बे समाव जों नोंनो गथायनो मोननायखाय आरो जोंनि गथायनायफोरखौ नोङो नाजावो खोनासङो आरो जोंनो नों फिननायखौ होयो फोरबाफा बि दिनै फरायबाय नाथाय दा बेखार जानानै दं जों नोंनियाव गथायदों थाबैनो बियो मोनसे राहानि गेजेरजों बे थांनानै थानो हागोन जिउआव बियो दावगालांनो हागोन जों फोथायदों हामबाय नों बे समाव जोंनि आरज खोनासंनो थाखाय बे गुसुं आरज सासल बासायग्रा ख्रिस्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड सनाजी अके रिजु आंनि फिसालानि थाखाय आरज खालामसा नेरसोन आरो राजा एग्जाम जाबाय थादों अके आं एग्जामनि थाखाय खेबसेनो आरज खालामदों रिजु पृथ्वीराज नार्जारी आंनि जानजिया प्रब्लेम जादों फंबाय नेम प्रमिला नार्जारी अके प्रमिला नार्जारीनि थाखाय जों आरज खालामो हालेलुया गोथावखौ इसोरा दानो बे समाव गथायबावदों जि प्रमिला नार्जारी बिथांनि देहाखौ जों नोंनि आथिङाव गथायदों फोरबो बेनि जानजियाव जि प्रब्लेम जादों जि उसुबिदा जादों गासैखौबो नोङो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों सोखादों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदाखौ जों बिनि अखुस्थ देहानि अंगआव नोङो दांदों आरो बिनि सोखा जानायखौ होदों फोरबो नोंनि गोथार आत्माखौ बिनि जिउआव नों सुफुंदों आरो बोलोग्रा नोंनि गोथार जिउजों नोङो गेदेर खामानि मावदों नोंनि सायख' होनो हागोन जों फोथायदों फोरबो हामबायनो बे समाव
जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्लबा सेरा खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ ओके आदा आंना नेटानो नाङा एसेबो ओके मोजांखौनो लाइभ थाफानो हायासै बेनि थाखाय सरि आदा ओके जेबो नङा थेंक इउ आरन बरगयारि आदा आंनि फिसाज्ला क्रिलियन्स बरगयारिनि लोमजागासिनो ओके क्रिलियन्स आरज खालामनाय बे समाव ना होगासिनो एग्जाम दोना क्रिलियन्सनि थाखाय आरज खालामनाय ना हालेलुया गोथांखौ इसोरा दानो बे समाव गथायदों जे क्रिलियन्स बरगयारि बे दिनै लोमजागासिनो दङ बिनि देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बाबा नों बेखौ नाजावदों आरो बिनि गासै देहानि सैनांनायफोरनिफ्राय नों बेखौ बोखारनानै होदो बाबा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिउआव नों खामानि मावदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि जिउआव नों खामानि मावदो बाबा बिनि गासै अखुस्थ देहाखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो दानो दांदो आरो नोंनि गासै सैनांनायनिफ्राय नोङो बोखारदो बाबा बेनि देहानि गासै अहुसि आत्माखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि मुंजों दानो खारनो थाखाय बिथोन होदो बाबा बेनि जिउआव नों गेदेर खामानि मावदो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिसासखि बे समाव गथायबावदों बाबा बे दिनै एग्जाम सोलिगासिनो मोजाङै लिरनो हानाय फरायनो हानाय गोहो आरो गुनखौनो बिनि सायाव थानो होदो बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासेल' खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके बोहैथि दादा आंनि थाखायबो आरज खावलायबाय आंना फिसाजोनि थाखाय बियो मानो दिनैसिमबो गोसो सोलायनो रोङा बेरामनिफ्राय बारानिफ्राय बारासो जागासिनो दं दादा बिनि थाखाय बिना होबावदो आरो आंनि थाखायबो आंना साइनिस दं अके जागोन गेस प्रब्लेम अके सोरां नार्जारि थेंक इउ स' माच ब्रादार बिनानै होनायनि थाखाय ब्रादार आं उनाव मेसेन्जाराव मेसेज हरगोन ब्रादार अके थेंक इउ स' माच जागोन इसोरा बाख्नाय जादों सोरां नार्जारि जिरि बसुमतारी दादा आंनि न'खरनि थाखायबो आरजआव लाफा आंनि फिसाया गान्जा बिरि सोबनायखौ गारनो हाया जाबाय आंनि बिमानि पाइल्स बेरामनि थाखायबो अके जिरिनि हाजबेन्डनि थाखाय जिरि ना बे समाव जोङो आरज जों खालामनि ना हालेलुया गोथां आरो गोथावखौ इसोराफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों बे समखौ जोंनो होनायनि थाखाय जि बिनानाव जिरि बसुमतारी लादों फोरबो आफा बे दिनै गावनि बिसायनि थाखाय आरज गथायदों फोरबो आफा बे दिनै संसारनि मोदोमनि गाज्रि लुबैनाय हास्थायनाय बियो दिनै सदब जानानै दं बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा बिनि जि गाज्रि हुदाफोर दं जे सैतानिक हुदाफोर दं सैतानिक खामानिफोर दङ बेखौ दिनैनिफ्रायनो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो गोजान खालामदो आरो बिनि गाज्रि आत्मानि बादुला जिउखौ नोङो खाख्रबनानै दोनदो बाबा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नोङो खोथा बुंदो बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नोङो लोगो लानो होदो बाबा बियो मोजां गाज्रिखौ सिनायनो हागोन नोंनि अननायनि बेन्दोङाव बियो थानो हागोन गावखौ गुरग'नो हागोन जों गथायदों जों फोथायदों बाबा बिदिनो संसारनि गाज्रि आत्माजों भुगिनांनानै दं बाबा बियो सिखारनो हायाखै बेनिखायनो बिनि आत्माखौ नोङो दिनै बोखांदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखाइखौ नों हमनानै दिखांनानै लाबोदो बाबा हामबायनो बाबा बिनि गोसोनि दरखौ नों सौदो बिनि आत्मायाव नोङो हाबदो बाबा नोंनि गोथार जिउखौ बिनि जिउआव थानो होदो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्लबा सेरा खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ हामबायसै दादा आरज खालामना होनायनि थाखाय अके थेंक इउ अब्ला बे समाव जोङो जोबनाय फारसे आरज खालामनि जाय नोंथांमोना बे समाव आरज गथायबाय साफ्रोमनि थाखाय जों आरज खालामबावनि जायनि आरजफ्रा दिनै मेनसन जायासै अननानै निमाहा खालामगोन हामबायसै दादा आरज खालामना होनायनि थाखाय भारती अके साबि हामबायसै दादा इसोराबा जेब्लायबो नोंजों लोगोसे थाफाथोंसै आमेन अके आमेन थेंक इउ दादा प्रिथिराज नार्जारि अके अब्ला बे समाव आं आरज खालामनि जाय फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि थाखाय कमेन्ट खालामबाय मेसेज खालामबाय बिथांमोननि थाखाय जोङो गथायनि
मेसेन्जाराव हरनानै दोनदोंमोन नामा माखासे आं नायनि बावलांबायमोन आङो बिनि उनाव जों फोजोबनोसै नोंथांमोना एसे नेबावदो बेवहाय बिबुं बिथाङा ओइ आदा सानै बेक्तिनि थाखाय आर'ज खालामनानै हो बिथांमोना लोमजानानै दङ सबिता इस्लारि किलियन बसुमतारी बिथांमोननि थाखाय आर'जआव गोसोखांबादो आदा आरो इसोरा नोंथांनि मोजां खामानि मावनायाव थाना बोर होथोंसै आदा अके थेंक इउ स' माच अब्ला बे समाव जों आर'ज गथायो सबिता आरो किलियन हालेलुया गोथां आरो गोथाव अनखौ इसोरा फा दानो बे समाव जों मेसेज फरायदों फोरबो आफा जि सबिता आरो किलियन बिसोरो दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनिखायनो बिसोरनि जिबनाव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नोङो थानो होदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरनि आत्मायाव नोङो दानो खामानि मावदो बिथांमोननि जिबनाव नोङो दानो खामानि मावदो फोरबो आफा बिसोरनि गासै सैनांनायफ्रा बिसोरनि गासै बेरामफ्रा दानो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों खारनो थाखाय बिथोन होदों फोरबो आफा बिथांमोननि सैनांनाय देहायाव नोंनि गोथार जिउनि स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै अखुस्थ' देहाफोराव नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बे सानै बेक्तिनि जिबन नोंनि आथिं गुदियाव गथायदो नों बेखौ नाजावदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्ला बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ बिबुं बसुमतारी भेरि भेरि नाइस आदा आंनि बे नोंनि बे प्रग्राम खालामनाया इसोरा जेब्लायबो नोंनि मिनिस्ट्रियाव थानानै अरायबो हेफाजाब होदों अके थेंक इउ स' माच फंबाय गोजोननाय थाबाय बिबुं अब्ला बे समाव आंनि मेसेन्जाराव हरनानै दंबावो आं फरायबावनि राफोदाय गुड इभिनिं थेंक इउ फंबाय बिनान होनायनि थाखाय आंनि फिसाया देहरादुननिफ्राय न'आव मोजाङैनो सफैफिनबाय फिसाला बिदिन्था दैमारि आरो फिसाजो रेबेकाबो एग्जामखौ मोजाङैनो लिरदों अके थेंक इउ फिसालाहा इक'नमिक्स मोनसे पेपार 13 मार्चआव दंबावो अननानै आर'जआव लाफादो अके जागोन आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन मदाराम बिथांनि थाखाय नैबेयाव लिरदों अननानै आंनि बेवाइ हिन्जावनि थाखाय आर'जआव गोसोखांबादो दिनै जों सानबा जाबाय कचबिहार मिशन हस्पिटालाव दोननाया प्रेसार स्ट्रक जादों दा एसे मोजाङाव फैगासिनो आरो गोदोना सानाय जानजि सिं सानाया दंबावो स' आर'जआव गोसोखांबादो प्रेमि हाजोआरिनि थाखाय अननानै हायोब्ला बेखौ नायदोंब्ला मेसेन्जाराव मेसेज आंनो शेयार खालामनानै आं आर'ज खालामगोन स्पेसियेलि बिनि उनावबो प्रेमि हाजोआरिनि थाखाय जों आर'ज खालामनो बे समाव लाना प्रेमि हाजोआरिनि थाखाय जों आर'ज खालामो हालेलुया हालेलुया गोथां अनखौ सिराफा दानि बे समाव गथायदों जे प्रेमि हाजोआरि बे दिनै प्रेसार स्ट्रक जानानै सिलिगुरियावहाय जे मिशन हस्पिटालाव बियो एडमिट जानानै दं फोरबो बिनि गासै ट्रिटमेन्टआव नों थानानै हेफाजाब खालामदों फोरबो बिनि गासै सैनांनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों नाजावदो आरो बिनो थाबैनो देहानि आरायग'खौ सोखा जानायखौ होदो फोरबो नोंनि गोथार गांखंजों नों बेखौ बेंनानै लादो आरो नों बेखौ अनखांदो बिनि सैनांनाय बिनि भुगिनांनाय जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नोंनि आत्माजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामनानै बिनि गोख्रों खालामदो फोरबो बिनि देहायाव नोंनि गोथार जिउखौ नों सुफुंनानै बेखौ नोङो बोलोगोरा खालामदो फोरबो बिनि देहायाव नांगौ जानाय गासै गोहोफोरखौ सक्तिफोरखौ नोङो होफ्लायदो फोरबो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ' देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बिनो जिउनि सोखा जानायजों लोगोसे मोदोमनि सोखा जानायखौ होदो फोरबो हामबायनो बे समावहाय बे थाबैनो सोखा जानायखौ थाबैनो मोजां जानो हागोन थाबैनो नोंखौ बाख्नायनो हागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हागोन जों फोथायदों हामबायनाय जों बे गुसुं आर'ज सास्ला बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ
मोननै मोनथामसो कमेन्ट दंबावो आसमिता नार्जारि जोंहानि फेमिलिनि थाखायबो आर'ज खालाम आंहा सानै गथ'फोर फरायबाय थादों आरो हासबेन्डनि थाखायबो निसा बेसादनिफ्राय गोजान जानो हायो अके जागोन आसमिता नार्जारिनि थाखाय जों आर'ज खालामो बिदिनि बिसायनि थाखाय नेक्स्टआव दङ अनसुमै मुसाहारि लोमजानाय आरो उदै साबाय अननानै इसोरनियाव आर'ज खालामनानै होदो आंनि फिसानि थाखाय आंनि फिसायनि मुङा फोरमाय फिसानि मुङा फोरमाय अब्ला जों आर'ज खालामनि फोरमाय मुसाहारिनि थाखाय हालेलुया गोथां अनखौ इसोरा जि फंबाय फोरमाय मुसाहारि बिथांनि जिबननि थाखाय नोंनियाव गथायदोंफोर बाबा बे दिनै अखुस्थ' देहाजों भुगिनांनानै दं बिनि गासै बेरामखौ नों आफाया मिथिगौ बिनि जिउआव सानाय सुनाय जे लोमजानाय दं गासैखौबो नोङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदों बाबा नोंनि आत्माजों बिनि देहायाव नों सिफुंदों नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोरखौ नों स्पर्श खालामदों आरो बिनि नों दानो सोखा जानायखौ होदों बाबा जाय आसा जाय फोथायनाय बरसाजों दिनै नोंनियाव आर'ज गथायबाय नों गासैखौबो खोनासङो बेनिखायनो जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय आरो फिननाय होनायनि थाखाय नोंखौनो हामबायनायजों बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ लोगोसे आंनि हासबेन्ड आरो आंनि गथ' सानैखौ लाना आं जेब्लायबो इसोरजों नांथाबना न'खर दालांनो हानाय बायदि आं जेन गोसोखौ गोहोखौ मोननो हायो बेनि थाखायबो आर'जआव लाफादो आगै अके मन्जुला थेंक इउ स' माच आं दा खेबसेनो आर'ज खालामसिगोन सासे बिनानाव हरदोंमोन गावनि न'खरनि थाखाय आं बेयाव फरायथिनानै होजोबनो सानाखै माखासे बेयाव प्रिभेसि दङ बे बिनानावनि मेसेजावहाय आं नामखौ बुंथिना होनो लुबैयाखै गामिखौबो मुंख'नो सानाखै दादा आंनि बाबानि थाखाय आर'ज खावलायो दादा बाबाया जौ लोंनानै न'आव दावराव दावसि खालामबाय थादोंनो आरोना जोंना न'आव हिन्दुसोमोन दादा आङो हासबेन्डआ ख्रिस्टियान बेनिखायनो आं बेबायदि जाना आर'ज बिहरो जेन आफा इसोरा बिसिनि न'खरखौ नाहरो बाबानि निसा जानायफोरखौ नागारहोयो आरो जोंना न'आव रावबो बिदा फंबाय गैया बेनिखायनो बेबायदि असे फंबाया लोंना जाना फंबाया हाखौ लाना दावराव दावसि खालामदों बेनिखायनो आं आफा इसोरनियाव आर'ज खावलायो दादा अके थेंक इउ स' माच बिनानावा हिन्दु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ख्रिस्टियान सेंग्रा लोगो मोनबाय नाथाय बिनि न'खराव दाबो इसोरखौ मोनाखै होननानै बुंदों बिनि बिफाया लोंनानै जानानै दावराव खालामबाय थायो आरो बिनि फंबाया हाखौ लानानै दावराव खालामबाय थायो होनना बिनि थाखाय जों आर'ज खालामो हालेलुया गोथां मुंखौ इसोरा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों जोंनि आर'जफोरखौ नों खोनासंनायनि थाखाय जोंनि बिनायनि जोंनि सोंनायनि फिननायफोरखौ नोङो होनायनि थाखाय बिसासखौ बे समाव गथायदों जाय बिनानाव आं जायखौ मुं मख'वाखै नों आफाया मिथिगौ बे बिनानावनि जिबननि थाखाय जों नोंखौ हामबायनो बे दिनै नोंनियाव जिउनि बासायजानायखौ मोननो हाबाय नाथाय बिनि गारबोनाय न'खरा दिनै नोंखौ मोननो हायाखै बिथांनि न'खरा लोंनाय जानायजों दावराव होनदों बेनिखायनो बिनि बिफानि आत्मायाव नोङो खोथा बुंदों बाबा बिनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदों बाबा थाबैनो बियो नोंनि अननायखौ मोननो हागोन बिनि गासै संसारनि लोंनाय जानायफोरनिफ्राय बियो गोजान जानो हागोन बेखौ बुजिनो हागोन मोजाङा मा गाज्रिया मा सिनायनो हानाय गोहोफोरखौ होदो बाबा न'खराव अनलायनानै थानानै गोहोफोरखौ होदो बिसासखौबो समाव गथायदों बे बिनानावनि जि फंबाय जे हानि थाखाय दावराव होनदों बाबा संसाराव थांनानै थानायाव मानसिया मोदोमखौ लानानै गोबां दुगा जायो गोबां जिंगासियो बेनिखायनो बिनो बुजिनो हानाय गोहोफोरखौ होदो संसारनि धोन दौलत थाखा फैसाया दान्दिसेनि गोजोननायखौ होनो हायो नाथाय अराय समनि गोजोननाया नोंनियावसो बेनिखायनो बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो नोंनि पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउआव नोङो सुफुंदो आरो खोथा बुंदो बाबा गोसोनि दरफोरखौ नों आफा खेवनानै दोन थाबैनो बिसोरनि न'खरा गोजोननायखौ मोनगोन बिसोरनि गेजेराव अनलायनाय फैगोन सानसे समाव बिसोर नोंखौ नाजावगोन जों फोथायदों जों नोंखौनो हामबाय बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच
आच्छा अब्ला बे समाव आं फोजोबनोसै जोंहा समा जाबाय आच्छा थेंक इउ आरज खालामना होनायनि थाखाय जेरै अके बेस्ट आदा आंनि बिहिनि थाखाय आरज खालाम बिखा मावनायजों अके जोंनि अके बे समाव खावलायनो बिस्ट बसुमतारी अननानै दै लायोब्ला मोजां दै लाना आं मोनसे कमेन्ट खालाम बे समाव थाबनो समा आं फोजोबनोसै बेनिखायनो आं खावलायबाय थाबनो आंजों बाहागो लानो थाखाय बिस्ट बसुमतारी बिखा मावनायजों दिनै मोनायाव उन्दुनो हायाखै नामा दयाली बसुमतारी अके बिस्ट बसुमतारी बे समाव आं खावलायनो लुबैदों अननानै दै लाना मोनसे कमेन्ट खालामदानो हायाब्ला आं खालामसिगोन सुदेम नार्जारी बाबु आंनि फिसाजो लाइसानियानि थाखाय लाइसानिनि एग्जामनि थाखाय बिना होदो डेट मार्च 8 निफ्राय अके आं खेबसेनो आरज खालामगोन फरायसाफोरनि थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि जिबननि थाखाय नोंथांमोननि जिबनाव थांनानै थानायनि राहा लामानि थाखाय आं खेबसेनो आरज खालामगोन आच्छा बिस्ट बसुमतारी अननानै आंनो मोनसे कमेन्ट खालामदो दङब्ला राजा नार्जारी हेल' आदा आंहा दासो अके थेंक इउ स' माच बिस्ट बसुमतारी गैयाब्ला आं बे समाव आरज खालामनोसै दयाली बसुमतारीनि थाखाय बिस्ट अननानै दं नामा गैयाब्ला आं बे समाव खावलायबाय बिस्ट बसुमतारीखौहाय अननानै दै लानानै आंनो मेसेजाव मोनसे मेसेज खालामहाब मबाइल नाम्बारखौ शेयार खालाम आं कल खालामगोन थेंक इउ आं बे समाव आरज खालामनि दयालीनि थाखाय बिखा मावनायजों बियो उन्दुनो हायाखै नों हरसेया हालेलुया गोथां उनखौ इसोराफा दानो बे समाव गथायदों जि फंबाय बिस्ट बिनि जि बिसि दयाली बसुमतारी बे थांनाय हरनि समाव बिखा मावनानै उन्दुनो हायाखै नोंखौ बाबा जानो हागौ बिनि जिबनाव सैताननि आनजादा दिनै बाहागो लादों बिनि देहाखौ खोख्लैनो थाखाय सिन्था खालामदों बेनिखायनो जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों बाबा बिनि जि लोरबांथि बिनि देहायाव थानाय जि गोहो बिखौ नोङो सुफुंदो बाबा नांगौ जानाय गासै गोहो शक्तिफोरखौ नों बिनो होदो बाबा बिनि आत्मायाव नोङो लोगोसे थादो बिनि गासै देहा मोदोमाव जिउआव नोङो लोगोसे थादो आरो बोलो होदो बाबा बे समाव गथायदों बाबा बिनि जि बिखा मावनाय जि गिनायफोर बाबा नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो बिनि आत्मायाव नोंनो गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नों बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो बाबा नोंनि अननायजों नों बेखौ बेंदो नोंनि गोथार आरफोरनि गेजेरजों बेनि सोरगिदिं नों बेंनानै लादो बेनि गासै अखुस्ति आरो अखुस्थ देहाखौ जों नोंनि आथिङाव गथायदों बाबा बेनि जिबनाव थानाय गासै अखुस्ति आत्माखौ नों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो बाबा हामबायनाय बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अब्ला आं जोबनायनि आरज खालामसै साफ्रोमबो फरायसानि थाखाय आरो नोंथांमोननि जिबननि थाखाय नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालामदो आगै जोंनिफ्राय गामियाव गोबां एना एनि अके जों फोजोबनोसै आं दा न'आव अके आरज खालामनाया बे समाव हालेलुया गोथां उनखौ इसोराफा जोंनि गासै हाबाफारियाव जोंखौ थानानै हेफाजाब खालामबाय आरो दैदेनबाय नोंनि गेदेर आत्माजों जोंनि गासै गोसोफोरखौ नों सुफुंबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो बाबा बिश्वासखि बे समाव गथायदों बाबा जायफोर बिमा बिफाया दिनैहाय गावनि गथ'फोरनि फरायनाय जिबनखौ लानानै दिनै जिंगासिदों मानोना संसाराव थांनानै थानायाव दिनै संसारनि सोलोंथाइखौ लानो गोनांथार बाबा जायफोर गथ'फोरनि मुंफोरखौ आंनि कमेन्ट्सफोराव आंनि मेसेन्जारफोराव मेसेज हरनायनि गेजेरजों नोंनि आरज गथाय बेफोर बाबा साफ्रोमनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों साफ्रोमनिबो नामफोरखौ जों नोंनि आखाइखौ गथायदों
फरायदों प्रभाव नों बिसोरखौ नाजावदो बिसोरनि फरायनाय जिबनाव नोङो खोथा बुंदो नोंनि आत्माजों बिसोरखौ नोङो दैदेनदो नोंनि गोथार जिउजों बिसोरनि जिबनाव नों सुफुंदो आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि आखाइयाव हमनानै नोङो सिगां सिगां दैदेनदो प्रभाबा बिसोरनि फरायनायाव लिरनो हानाय गोहोफोरखौ होदो फरायनानै गोसोआव लानो हानाय गोहोफोरखौ होदो फरायनो गोसो जानाय गोहोफोरखौ होदो प्रभाबा नोंनि अननायजों बिसोरखौ नोङो फेदेरदो आरो फोलावदो देरनानै नोंनि साफा साफा मोजां लें जानो हानाय नोंखौ सायख' होनो हानाय मोजां फरायसा नों खालामदो प्रभाबा बिमा बिफानि सायाव मान होग्रा गिग्रा बिमा बिफानि थांखि लोगोसे गावनि थांनानै थानाय जे थांखि बेखौ मोनदांनो हानाय बुजिनो हानाय गियानखौ होदो प्रभाबा जेब्लाबो नोंखौ सिगाङाव दोननानै सोलिलांनो हानाय बिसोरनि सायाव थानानै हेफाजाब खालामदो जायफ्रानोखि फरिखा होगासिनो दङ बिसोरनि थाखाय नोङो जों गथायदों प्रभाबा जे साबजेक्टफोर दङ गासैयावबो नोङो दैदेनदो आरो जायफ्रा दिनैहाय एनुवेल एग्जाम होगोन बे गथ'साफोरनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिसोरखौबो नों दैदेनदो प्रभाबा दानाय बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं जायफ्रा दिनै जेराव सैनांदों गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों गोजान खालामदों प्रभाबा बिसोरनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंदो स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो बिसोरनि बे सैनांनाय अंगफ्राव बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभाबा दिनै गोबांनि न'खराव गोजोननाय गैया बिथांमोननि न'खराव नोङो गोजोननायखौ लाबोदो नोंनि अननायखौ नोङो लुफावनानै होदो प्रभाबा दिनै गोबां बेक्तिफोर दं जायफ्रा दिनै सिगारेट सादा गान्जा बिरि सोबनानै गावनि देहाखौ नस्थ खालामदों प्रभाबा बिथांमोननि आत्माखौ नोंनि गोथार जिउजों नोङो सौदो प्रभाबा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि गोसोनि दरफोरखौ नोङो सौदो थाबैनो बिसोरो बुजिनो हागोन मोनदांनो हागोन आरो गोसो सोलायनो हागोन आरो नोंनि अननायनि बेन्दोंआव बिसोर थानो हागोन आरो गावनि बिसि फिसायजों अनलायनाय गोजोननाय न'खर बिसोरो दानो हागोन जों फोथायदों प्रभाबा आरो बे समाव गथायदों जों साफ्रोमनि गोसो मोदोमजों आरो जाय जेरैबायदि थांखि लानानै दिनै नोंनि आरज गथायबाय नों गासैखौबो खोनासंबाय बेनि थाखाय नोंखौ हामबाय बाखि सम नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासल बासायरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै गिबि आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा राजा आमेन अके आदा आं माथो जोबनानैसो मोनफैबाय सरि आदा निमाहा हो आंखौ जिसुनि मुङाव आमेन अके आमेन थेंक इउ स माच जेबो नङा फंबाय थांनानै रिभार्स खालामनानै नायबानो जागोन ना माइनाव दैमारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड आसमिता नार्जारि थेंक इउ स माच अके मस्ट वेलकाम गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथोंसै अब्ला सोरबा माबा मोनसे सोंनोब्ला गुसुं 1 मिनिट सम होदों नोंथांमोना माबा मोनसे बुंनो फोरमायनो ना आरो माबा मोनसे मिथिनो दङब्ला नोंथांमोना बे समाव कमेन्ट खालामनो हागोन दसे सम आरोना हेलेना नार्जारि आमेन आदा इसोरा नोंखौ बोर होथों जेब्लायबो अके थेंक इउ स माच आमेन आमेन थेंक इउ से आदा अके मस्ट वेलकाम आमेन गोजोननाय थाबाय भारती नार्जारिनिसिम थेंक इउ स माच अब्ला जों फोजोबसै ना सोरबाफोर माबा सोंनोब्ला बुंनोब्लाथाय थाबनो बुंनो हागोन आं बे समाव खावलायनाय थाबाय दिपि नार्जारि आमेन दादा अके आमेन थेंक इउ सोरबा आरजनि खावलायनाय होयोब्ला नोंथाङा कमेन्ट मेसेजाव हरनो हागोन आं खावलायनाय थाबाय नोंजों इसोरा अराय लोगोसे थाथोंसै ब्रादा अके थेंक इउ स माच सोरां नार्जारि थेंक इउ गुड नाइट सै आदा बाय बाय अके बाय बाय भारती आं मोनसे हामिं खननानै फोजोबनोसै खोनासंगोनबाथाय ada bye bye okay bye bye Bharati
जिउनि लामा गनायनि राहा फोरबो नोंनावल' दङ जिउनि गोजोननाय संसारनि गोजोननाय जिसु नोंनावल' दङ गैया राहा फोरबो नोंनि अनगा नोंनोल'सो जिउनि गोजोननाय होग्रा थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय ना इसोरा बाख्नाय जाथों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै जोंखौ दैदेनथोंसै आदा गाबोन होगोन ना आदा गाबोन फैनो हानाय नङा आङो होगोन खालि आङो रिल्स बानायनानै दिन्थिगोन बा आङो पस्ट होगोन नोंथांमोना मिथिगोन आरोना आच्छा सुदेम नार्जारी आंनि फिसाजोनि बिना होनायनि थाखाय इसोरा नोंजों अराय सम थाथोंबाबो अके थेंक इउ स' माच सुदेम नार्जारी गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच अब्ला आंनि दिनैनि बे लाइभ आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय अननानै नेक्स्ट प्रग्रामनि थाखाय नोंथांमोना नेनानै थादो इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनथोंसै गुड नाइट सै बाय बाय